दिनै सेप्तेम्बर दाननि 3 अक्ट'खालि बर' हारिनि आगोमा दैदेनगिरि मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि एबसुनि आफादगिरि बोसोनगिरि बिपिएसनि चेयारमेन बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि बुहुमनाङै मिथिसार जानाय गणतान्त्रिक सुबुं आन्दोलननि सासे दैदेनगिरि बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारीनि थैनाय खौरांखौ मिथिनानै बर' कछारी अनसाय गावहायेन खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिनिस्टार बसुमतारी आरो काउन्सिलनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारीया गावसोरनि गोबां दुखु मोननायखौ फोरमायहरदों। थांना थानाय समाव बिथाङा हारिखौ बुहुमाव गेदेमा बर' माहारि दानो मास्टार रेस दानो गोबां बिहोमा होलांबाय। लोगोसे आसामनि गोबां हारि माहारिनि आफादफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनानै हाबा मावलांदोंमोन। बिथांनि बिहोमा होलांनाया बर' हारिनि गेजेराव अरायबो गोसोखांजाथाव गांसे गोथां बिसम्बि जानानै थागोन। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथोंसै। खुलुमबाय।